हेलो फ्रेन्ड्स गिबियावनो गासैखौबो नार्जारि एडुकेशन चेनेलआव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। नैबे चेनेला जोंनि नार्जारि सारनि नाजानायाव गोदानै खुलिजाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंखौ मोजाङै सापर्ट खालामगोन होननानै आरो मोजांनि सायाव मोजां भिडिअ खालामनायाव हेफाजाब होगोन होनना। नोंथांमोना गासैबो मिथिखायो दि दायो बुहुमा कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव बेसेबां जारला जानानै दङ, जायनि जाउनाव गोबां हादरफोर आरो जोंनि भारत हादरावबो लकडाउनआ सोलिगासिनो आरो जायनि थाखाय स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि गासैबो बन्द जानानै दं। जायनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंनाया गोब्राबनि सायाव गोब्राबै जानानै फैदों। थिग बेखौनो साननानै जों नोंथांमोननि सोलोंथाइनि थाखाय बर' रावजोंनो इउटुबआव थाखो 10 नि इंलिश ग्रामार, साइन्स आरो मेथ्सखौ क्लास खालामनो सानदों, जाहाथे नोंथांमोननि फैगौ HSLC आनजादनि प्रिपारेसनआ मोजां जायो आरो आनजादाव मोजां फिथाइ मोननो हायो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम खावलायोदि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो दाबायना ला, जाहाथे नोंथांमोननिसिम नोटिफिकेसनआ सौहैयो। आरो मोनसे खोथा, बे भिडिअआ क्लास 10 नि थाखायल' नङा। बियो जायफोर स्टुडेन्टआ मेट्रिक एबा HS आनजादखौ उथ्रिनानै दङ आरो माबा मोनसे जाहोननि थाखाय बा हायार इडुकेशननि थाखाय फरायनो मोनदिया, थिग बेफोरबायदि स्टुडेन्टफोरा जाय जब एप्लाइ खालामनानै रिटेन एग्जामनि थाखाय उथ्रिसारनो हाया एबा रिटेन एग्जामनि थाखाय फेल जायो, सिलेक्सन मोना, थिग बेफोरनि थाखायबो बे भिडिअआ जोबोर गोनांथार। मानोना जोंफोर मिथिगौ गासैबो इन्टारभिउआवनो जोंनिया क्लास 10 लेभेलनिफ्राय फैजोबो, क्लास 10 लेभेलनि माने क्लास 10 नि सिंनिफ्राय जोंनिया मेथ्सफोरा फैजोबो। थिग बेनिखायनो बिसोरबो नायनो हागोन। बेयाव जोंफोर एकदम बेसिकनिफ्राय सोलोंगोन, बेनिखायनो बिथांमोनाबो नायनो हागोन। आरो नङाब्ला जाय बिथांमोना जबनि थाखाय एप्लाइ बानायबाय थायो आरो रिटेन एग्जामफोराव उथ्रिसारनो हाया, जुदि बिसोरनो नांगौबा मोनसे मेथ्सनि स्पेसियेल क्लास खालामनो हागोन, जाय जबनि इन्टारभिउआव फैयो। बे भिडिअफोरखौ नांगौ, बे भिडिअनि सिरिजखौ बानायनांगौब्ला नोंथांमोना जोंनो कमेन्ट बानायना हर। अब्लानो जोंफोर जुदि कमेन्टआव मेजरिटि फैयोब्ला जोंफोर बे जब अरियेन्टेड मेथ्स सिरिजखौ बानायगोन। दायो जों थांखि लादों दि अनलि क्लास 10 नि थाखायल' मेथ्स आरो साइन्स आरो इंलिश ग्रामारनि सिरिज बानायगोन होननानै। दिनै जोंफोर बेयाव बारा सावराया। दिनै जोंफोर क्लास 10 नि थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दोसेयाव थानाय नंगुबै अनजिमाफोरनि सोमोन्दै सावरायगोन। दा बे चेप्टारखौ जोंफोर सोलोंनो थाखाय नैबेयाव होनाय गासैखौबो जोंफोर मिथिनो गोनां। दा नै बेयाव होनाय दङ सिनायथि, जोंफोर सिनायथिखौ होग्रोनोसै। दा नै रग' अनजिमाखौ जोंफोर इंराजियाव इन्टिजार बुङो। दा रग' अनजिमाया जोंनिया मोननै रोखोमनि दोङो। मा दाजाबथाय रग' अनजिमा, बे जाबाय 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 इदिनो ... जोबनो गैयि। थिग बेबादिनो दानख'थाय रग' अनजिमाया जाबाय जोंनिया दानख' 1, दानख' 2, दानख' 3, दानख' 4, दानख' 5 आरो दानख' 6 ... बिदिनो जालांबाय थागोन जोंनिया। नाथाय गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया बेनोदि नै लाथिख'आ जोंनिया रग' अनजिमा, नाथाय बियो दाजाबथायबो नङा आरो दानख'थाय रग' अनजिमाबो नङा। बेखौ गोसोआव लाखिनांगोन जों। दा थिग बेनिखायनो जोंफोर रग' अनजिमाखौ लिरनो हायो। रग' अनजिमा माने जोंनिया इन्टिजार।
गोजौआव मोनबोखाबाय थिग बेखायनो जोंफोर आइदो दिन्थियो रग अनजिमाखौ आरो बेखौ जोंफोर आबुङै बिदि लिरनो हायो नै आबुङै जोंफोर बिदि लिरनो हायो रग अनजिमाखौ ओके दा जोंफोर नेक्स्ट फैबाय जों मा आबुं अनजिमा आबुं अनजिमा आबुं अनजिमा माने बेखौ जोंफोर होल नाम्बार होननानै बुङो इंलिशाव आबुं अनजिमाया जोंनिया लाथिख'निफ्राय स्टार्ट जानानै बेयो 1 2 3 4 5 6 बेयो इनफिनिटिसिम थांगोन जोबनो गैयै थिग बेबादिनो नेक्स्ट जोंफोर मा फैगोन मिथिंगा अनजिमा मिथिंगा अनजिमाया जोंनिया नै 1 निफ्राय स्टार्ट जानानै 1 2 3 4 5 6 7 8 जोबनो गैयै जालांगोन बेखौ इंलिशाव नेचारेल नाम्बार होननानै बुङो मिथिंगा अनजिमाखौ मिथिंगा अनजिमानि उनाव जोंफोर सावरायगोन बेयाव रोदा अनजिमा रोदा अनजिमाखौ जोंफोर इंराजियाव प्राइम नाम्बार होननानै बुङो प्राइम नाम्बार बेनि डेफिनेसना जाबाय जाय अनजिमाया 1 आरो गावजोंल' जाय अनजिमाया जोंनिया मा होनदो 1 आरो गावजोंल' रानजायो बेखौनो रोदा अनजिमा बुङो ओके आरो खेबसे बुंफिनो जाय अनजिमाया 1 आरो गावजोंल' रानजायो बेखौनो रोदा अनजिमा बुङो बिदिन्थि हिसाबै जोंनिया नै रोदा अनजिमाया मा 2 3 5 7 आरो 11 13 17 19 दा नै जोंफोर नैखौनो नाय नैया जोंनिया मादो रानजायो अनलि 1 आरो 2 जोंल'सो रानजायो थिग बेबादिनो 3आ जोंनिया मादों रानजायो 3आबो जोंनिया मादो रानजायो अनलि 3 आरो 1 जोंल'सो रानजायो थिग बेबादिनो 5आबो जोंनिया 1 आरो 5 जोंल'सो रानजायो 7आबो जोंनिया 1 आरो 7 जोंल'सो रानजायो 11आबो जोंनिया 1 आरो 11 जोंल'सो रानजायो बेखायनो जोंफोर बुंदों नै गोजौआव जाय अनजिमाया 1 आरो गावजोंल' रानजायो बेखौनो रोदा अनजिमा बुङो प्राइम नाम्बार होननानै बुङो इंलिशाव मिथिबायना ओके ओमफ्राय नै जुदि 4आ जोंनिया रोदा अनजिमा नंगौना नङा 4आ जोंनिया 2 सानजाब 2 समान 4 2 दोबो रानजायो 1 दोबो रानजायो आरो 4 दोबो रानजायो अब्ला बेयो जोंनिया 4आ रोदा अनजिमा नङा आरो बेनि उनाव जोंनिया दङ रानजोबथा अनजिमा रानजोबथा अनजिमाया जाबाय जोंनिया मा रानजोबथा अनजिमाया जोंनिया मा हमबाय नै जुदि p आ मोनसे रानजाग्रा आरो q आ रानग्रा अनजिमा जेराव p/q फर्माव जोंफोर लिरनो हायो जाय q आ जोंनिया लाथिख'नि समान नङा लाथिख'नि समान जाब्ला जोंनिया बियो इनफिनिटी जागोन बे जेब्लाबो जानो हाया मिथिबायना p/q नि दशमिक फरायनाया गोब्राबै जोबथाहैयो ग्रोबै जोबथाहैयो बे अनजिमाखौनो रानजोबथा अनजिमा बुङो माने बुजिबायना बेयाव नै बिदिन्थिखौ होबा बांसिन बुजिगोनसो नै बिदिन्थिखौ नाय बिदिन्थियाव मा होदो जोंनिया सेयाव दोङो 2 बाहागोनि 5 2 बाहागोनि 5खौ जोंफोर रानबा बोरै जायो जोंनिया 2.5 नोंसोर राननो हागोन नै 5खौ जुदि जोंनो 2 दो रानबा मा जायो जोंनिया 2 सानजाब 5खौ जुदि 2 दो रानबा मा जायो जोंनिया र' सिङाव बानायनि ओके 5खौ जुदि 2 जों रानबा मा जायो 2 सानजाब 2 समान 4 दानख'दो बेखौ मा जागोन 5निफ्राय 4 थांबा 1 दा 1आ गिदिर 1आ फिसासिन रानग्रानिसाय रानजाग्राया फिसासिन बेखायनो जोंबो बेयाव हरनांगोन दशमिक हरबाय इयाव दशमिक हरनाय लोगो लोगोनो लाथिख' फैबाय 2 सानजाब 5 समान बेसां मोनगोन जोंनिया 10 दा जोंनिया आद्राया थाबाय लाथिख' थिग बेनिखायनो जोंफोरनिया नै दा फैगोन बिदिन्थि हिसाबै नै 2 बाहागोनि 5 समान 2.5 बे जोंनिया रानजोबथा अनजिमा बेयो जोंनिया कमप्लिटै रानजायो बेखायनो बेखौ जोंफोरो रानजोबथा अनजिमा होननानै बुंगोन थिग बेबादिनो बिदिन्थि हिसाबै 2 नाम्बारनिखौ नायदो नोंसोरो 4 बाहागोनि 5 समान जोंफोर मा मोनो राननानै 1.25 बेबो मोनसे जोंनिया मा रानजोबथा अनजिमा आरो नेक्स्ट फैबा जोंनिया मोनसे मा दोङो बेवहाय नेक्स्ट फैगोन जोंनिया मा रानजोबथायै अनजिमा
रानजोबथाय अनजिमा जायखौ जोंफोर इंराजियाव इरेशनेल नाम्बार होननानै बुङो। डेफिनेसनखौ नाय, मोनसे अनजिमाखौ रानजोबथाय होननानै बुंनाय जायो जेब्ला बेखौ पि बाय किउनि महराव लिरनो हायाब्ला, पि बाय किउनि महराव लिरनो हायाब्ला, जेराव पि आरो किउआ रग' अनजिमा, जेराव पि आरो किउआ रग' अनजिमानो, बेयावबो जोंनिया मा किउआ लाथिख'नि समान जानो मोननाय नङा। थिग बेबादिनो जोंफोर नै बिदिन्थि हिसाबै रुट 3खौ जोंफोर मा रुट 3खौ जोंफोरो पि बाय किउनि फर्माव लिरनो हाया, बेनिखायनो बेयो मोनसे मा रानजोबथाय अनजिमा। आरो थिग बेबादिनो रुट 2खौबो जोंफोरो पि बाय किउनि फर्माव लिरनो हाया, बेनिखायनो बेबो रानजोबथाय अनजिमा। आरो रुट 5खौबो जोंफोरो पि बाय किउनि फर्माव लिरनो हाया, बेनिखायनो बेबो मोनसे रानजोबथाय अनजिमा। दा बेखौ फोरमान खालामनो थाखाय आरो मोनसे बिदिन्थि होबावनि आङो, बेखौ फोरमान खालामनो थाखाय। दा नै बेखौ बिदिन्थि होनायनि सिगां नै मोनसेखौ लाइनखौ फरायनानै नायग्रो नोंसोरो, नैखौ बेयाव मा होनदों नै, आरो सरासनस्रायाव रुट पि रानजोबथाय जेराव पिआ मोनसे रोदा अनजिमा। रोदा अनजिमाखौ जोंफोर गोजौआव मोनबोखादोंमोन। रोदा अनजिमा माने मामोन जोंनिया नै गोजौआव दंखायो। रोदा अनजिमा माने मामोन? रोदा अनजिमाया नै जाय अनजिमाया से आरो गावजोंल' रानजायो बेखौनो रोदा अनजिमा बुङोमोन। बेखौ मोनबोखाबाय जोंफोर गोजौआव। दानिया नायदो जोंफोर मा होनदों बेयाव, सरासनस्रा रुट पिआव रानजोबथायनो जेराव पिआ मोनसे रोदा अनजिमा। अब्ला जोंफोर मिथिबाय जेब्लाबो रोदा अनजिमानि स्कुवेर रुट, बेखौ जोंफोरो स्कुवेर रुट अफ 2 होनो, बेखौ 2 स्कुवेर रुट अफ, एबा बेखौ जोङो स्कुवेर रुट अफ 3 बुङो, आरो बेखौ जोंफोर मा बुङो स्कुवेर रुट अफ 5। एबार रोदा अनजिमाया मा जागोन स्कुवेर रुट अफ 7, आरो रोदा अनजिमाया मा जागोन स्कुवेर रुट अफ 11। बेफोर गासैबो जोंनिया रानजोबथाय अनजिमा। बेनिफ्राय जोंफोर सोलोंनो मोनबायदि मा गासैबो रोदा अनजिमानि स्कुवेर रुटनि फर्मानो जोंनिया रानजोबथाय जाजोबो। बुजिबायना? मा होनदो? आरो नै खेबसे खोनासंबाव नोंसोरो, गासैबो रानजोबथाय अनजिमानि स्कुवेर रुटनि फर्मानो मा जायो जोंनिया, गासैबो रोदा अनजिमानि स्कुवेर रुटनि फर्मानो जोंनिया मा रानजोबथाय जायो। अब्ला नोंसोर बुंनाय रुट 4आ मोनसे जोंनिया रानजोबथाय अनजिमा नंगौना नङा? रुट 4आ जोंनिया रानजोबथाय अनजिमा नङा, बेयो रानजोबथा अनजिमा। माबोरैहाय नाय, रुट 4 जोंफोर बेखौ माबोरै लिरनो हायो? 2 स्कुवेर लिरनो हायो। दा रुट रुट केन्सेल जाना जोंनिया बेखौ मा जागोन, बे समानसिन जाना बेयो 2 जागोन। 2आथ' मोनसे जोंनिया रानजोबथा अनजिमा। 2आथ' जोंनिया मोनसे रानजोबथा अनजिमा। माबोरै नै 2खौ जोंफोर पि बाय किउनि फर्माव लिरनो हायो। बोरै लिरनो हायो नाय, 2खौ पि बाय किउनि फर्माव नाय 2 समान, बेखौ जोंफोर पि बाय किउनि फर्माव बोरै लिरनो हागोन नाय, बेखौ जोंफोर ओरैबो लिरनो हागोन नाय 4 बाय 2 हायो ना हाया? हायो। आरो मा लिरबावनो हायो 8 बाय 4, आरो मा लिरबावनो हायो, बेखौ बेलेग फर्माव जोंनिया आरो लिरनाय, बेखौ लिरबावनो हायो 10 बाय 5 इज इकुवेल टु 2। अब्ला जोंनिया मा जाखो, बियो रानजोबथा अनजिमा। रुट 4आ रानजोबथा अनजिमा। आइ होप नोंथांमोना गासिबो बुजि मोनदों जानांगौ। जुदि बुजि मोनाखैबा भिडिअखौ फारसेनिफ्राय नायफिन, आरो दिनैनिफ्राय जों बे भिडिअखौ जागायजेनबाय। आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौबो नायगोन होननानै। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा
लाइक आरो सब्सक्राइब खालाम दा बावगारसै आरो बेल आइकनखौबो दाबायदो आरो दिनैनिफ्राय जोंफोर मेथ्सनि सिरिजखौ स्टार्ट बानायगोन नोंथांमोना फल' बानायबानो जाबाय स' थेंक इउ नेक्स्ट क्लासाव लोगो मोनसिगोन थेंक इउ